Enak onkria. Hah? जोंना चिरांना अन गोजा देबाय फुङावनो जालायनोसै लोगोफोरनि जोंहा दायो बोराया खिस्रि संदोंमोन आरोना बेखौनो जानोसै ओमफ्राय फुङावनो आइया पटल भाजा ओमफ्राय बेनिफ्राय दिंखिया भाजा एवदोंमोन आरोना ओमफ्राय जोङो फुङाव ओंखाम जाला होननानै बोराया खिस्रिखौनो संबाय आरो ओमफ्राय जों दायो खिस्रिखौनो जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोंहा आइया नाथुर गुरहैलायबाय आरोना ओमफ्राय फुङावनो थांनानै गुरहैदों आरोना आइजों बाबाजों ओमफ्राय नै मोनबोबाय ओमफ्राय आइया आंनो भिडिअखौ खालामनानै हरदों आरोना नै जोंथ' दा नाथुरखौथ' फोरानबाय थादों दा नाथुर भाजा नुथारनाय नंला आरोना लोगोफोर ओमफ्राय सानसुआव जानो थाखाय आङो आलु भाजा एवदों ओमफ्राय आइया दहाय दालि संदेरबाय ओमफ्राय भाजायाथ' दहाय फुंनि पटल दिंखिया एवनानै दंखायो नालाय नैबे ओंखाम ओमफ्राय बेयाव दालि दहाय आइया संखादों आरो दालि ओंखामखौबो ओमफ्राय फुंनि भाजायाबो दंखायो नालाय ओमफ्राय फिसाजोआ आलु भाजासो जागोन होननायखाय आङो एसे आलु भाजा एवबाय आरोना लोगोफोरनै सानसुनि थाखाय नै दा ओमफ्राय दायो बेलासिबाय दिनैथ' बिस्थिबार नालाय ओमफ्राय आङो साथिबो सावखांबाय लोगोफोरनै ओमफ्राय जोंहा दा मोनायाव बोराइनि लोगोफोर फैगोन नामानो आलासि जाफैगोन ओमफ्राय आलासिफोराबो अनलाजों मेवाइजों जागोन नामानो ओमफ्राय गावसोरनो लाबोखागोन आरोना मेवाइखौबो नै बिथिं बोराया ओमफ्राय पापर एवलागासिनो आरोना मिरामिस नालाय दिनै ओमफ्राय गावसोरबो मिरामिसखौनो जाखागोन नामानो ओमफ्राय जोंहाबो दा मिरामिसखा नालाय उफाय गैया ओमफ्राय आलासिफ्रा मिरामिस जानांसिगोन आरोना लोगोफोर मोजाङै खा सोलोंनांगौ देनां संनांगौ सिख्ला देरबा सङोना सङा नोंलाय नों बाबा ओंखाम संना होगोन ना होआ मा होनदों एवगोन बिथिंजाय जोगोनार लाब्रा एवगासिनो आरोना आलु एसे होदों सयाबिन एसे होदों ओमफ्राय थास' एसे होदों आरो थास' बै माबा मा होनो गांखं जाग्राया मा होनोमोनलाय बेखौ मिथियाहाय आङो जुदालि ना माबासो होनोमोन दुदालि गांखं ना माबासो होनो आङो दै रोगाग्राया नामा आंहा सोरबा सोरबा सानगोन आरोना हौवायाल' मावोनदां हिन्जावा मावानदां सानगोन आरोना खिन्थु हौवाया मावबाबो आङो माने सुनानै होनाय देनाय मानाय मैगं सुनाय बिदिनो थोरसि लथा सुनाय बे आंनि आरोना आङो सोलाबबानो माने टाइम मोनबानो मावफाखायो आरोना एखमबा समाव आरो फिसाया मावनो मोना गाबनानै लानांगौ जायो बिदि जायो आरो ओमफ्राय बोराया मिथिखायो बे टाइमाव ओमफ्राय आङो सोलाबबाथाय आं बोराइजों बिदि संनायाव थाफाखायो आरोना सुनाय खावनाय आंनि जाखायो आरोना लोगोफोर अनला संनाया माखौसो होफायोमोन उनावनो होफायोमोन माखौ बिदिनो सामब्रामफोरखौ जोंनिया गामिफ्राव थाबा होथारदों जोंना चिरांना अन गोजा देबाय सामब्राम गुफुर हाइजेंआ उनाव होबाय बारा मस्ला खालामजाया नै ओमफ्राय आलासिफोरा मेवाइखौ होफैबाय आरोना ओमफ्राय दसे ओंखारलांथ'बाय बायहेरायाव गरमथार नालाय ओमफ्राय जोङो दायो बोराइजों आंजों मेवाइखौ हाखांबायबो आरोना ओमफ्राय खारै आरि होनानै लाबाय लोगोफोरनै ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि डिस्टार्ब आरोना फैलायबाय लोगोफोर खारै जानो नागिरानो खारै होबा दे नों ओंखारलाय आं मैगं हानोसै दे ओंखारदो आं मैगं हानो नागिरदोंना थां ओंखार सोर लाबोनाय माबा सारमोन लाबोनाय आरो बाबामोननि सारमोन लाबोनाय आरो हो थांफिनबाय सारमोना दा ओंखाम जानो फैसिगोन आरो सारमोना लाबोदों मेवाखौ थां न'आव आं मेवा हानो दे मेवा हानो लादोंमोन लोगोफोर आङो ओमफ्राय फिसाजोआ ओरैबायदि डिस्टार्ब खालामफैबाय नै सियारावसो जिरायलायबावदों बिनि सायाव गसंलायबावदोंसो सियाराव जि दुस्थ' जाखादों दामानि लोगोफोरनि होनबाबो माने मिन्थिया आरोना दा ओमफ्राय बिफायासो हानांलायबाय आरो ओमफ्राय आं आरो फिसाजोजों दसे थानांबाय ओमफ्राय बोरायासो हानांबाय आं आरो फिसाजोखौ नायनांलायबाय आरोना जोंहा नै अनला संसै बेखौ बोस्लायनानै दे र' खारैया थेमायावनो बाव दं खोमालै हो ओइ नों थानाङाब्रा थां बिराद डिस्टार्बलै संनाय खावनायावसो बिराद डिस्टार्ब बेहा
मानसिफोरजों थाहैनांगौ माबा मावनायावसो डिस्टार्ब खालामफैयो दहाय आलासिफोर फैबा न' सिङाव थाखुमा हैस्रोलायबावदोंमोन दा आलासि गैला नालाय बिमा बिफाजों डिस्टार्ब खालामफैलायबाय लाब्रा आरो बियो नों फैनाङाब्रा माबि जागोन जागोन दे जोगोनार लाब्राजों बुरिया नुबाय नै साइज नुथारबाय जोगोनारा मोनबाय ओमफ्राय सोलायनानै सुनानै बेयावनो आङो मेवाइजों अनलाजोंखौ संनो नागिरबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय मेवाइया एसे ओंखारबाय आरोना माखासे गारजादों आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे माने गोखा दंमोन आरोना ओमफ्राय माखासे गारबाय ओमफ्राय गोखा नङैखौल' हानानै संबाय आरोना ओमफ्य नै फिसाजोआ ओंख्रि संनो बिमाजों थाफाबाय थायो ओमफ्राय थिनहरजाबाय आंजों थांदो नोङो न'आव होननानै ओमफ्राय थांबाय आरोना ओमफ्राय नै अन होनो अन होनो टाइम जालायबाय आरोना आं भिडिअ लायासै दहायनिफ्रायनो एसे गोबावबो गोदौ होबाय ओमफ्राय दायो अन होबाय आरोना नै आङो अनखौ बिदि होयो आङो दैजोंबो लगायनानै होयो बिदिबो फ्रि फ्रि होयो आरोना ओमफ्राय आङो फेसबुकफोराव इउटुबफोराव नुयो आरोना सोरनिबा माने बिदि माइरङा गथा खानाय माने फिथर जानाय आरोना ओमफ्राय माने बिदि गोदौनायाव फ्रि फ्रि सारनानै होबा फिथर जाया आरोना ओमफ्राय बिदि गोदौयैयाव नोङो सारनानै होबानो फिथर जायो आरोना लोगोफोर माने खायसेनि मिथिया मारै जायो खिन्थु आंना जाया आरोना ओमफ्राय नै दानि आंना ओंख्रिया मोनबाय लोगोफोरनि ओमफ्राय एसे गोलाव गोलावैनो दोनबाय आरोना जा बाबाया बांद्राय लाथा लाथाबा मोजां मोना नालाय ओमफ्राय बिदिनो दोनबाय अनलाया ओमफ्राय गोजां बोथोराव मा जायो गुसु जाबानो बांसिन लाथा खायो आरोना लोगोफोर ओइ खुगायाव मा सिथाबदों ब्रा नायनो बिलाइ खिथालाय गोथाव जादोंना जायाखै अनलाया अनला साखिगासिनो बियो अनला ओंख्रि दे गोथाव जादोंना जायाखै दा मेवाइ अनलाजों मेवाइ मिरामिस आलासिफोराबो नै बृहस्पतिबार दिनै